ओमफ्राय लोगोफोर फार्स्ट टाइम आरोना जवार कि रटिनै हाथाइनिफ्राय बायनानै लाबोदों रटिनिख्रुइ साबसिन जायोनो आरो माबायदि फरायसा नङा बाबा घिसो बोननांगौमोन दा आजा जवारनि रटिनो बै मोनसे माबा हाग्रा बिफां बायदिनि दा आजा ने बेयाव घिसो फोननांगौमोन दां ओमफ्राय नै बाजारनि बायनाय बेदर आथा नङालै बाबा बे दस्रा दंखायो जवार होननायफ्राबा जादोंना जायाखै गोथाव जानाय नायनोसै र' खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय बोरायनि जुथा जा बुरखायनानै लांबाय आंखौ बेखौ लायनोनो बोराया हिन्जावफोरनिफ्राय हौवाफोरना खम थायो आरोना गाननाय जोमनाय देलायनायफ्रा ओमफ्राय बिसिना बिराद दाम जायो आरोना लोगोफोर मुजाजों माजों खेबसेनो गाननाय नायनानै लानानै फैखाबाय आरोना मुजाबो गोदान लाबोखाबाय गाननाय नायनानै नायथारनानै लाबोदों आरो मा दं दे बे जुथायाव नै लोगोफोर ओमफ्राय जि दाम आरोना 1650 थाखा ओमफ्राय बिसिना खालि जुथा गोसोम ओमफ्राय बिदि लेस गोनांबाल' गाननो मोनो आरोना पार्टियाव बेखायनो बिदिखौल' बायो आरो फिसा फिसौ मा रुल्स थायो आरोना ओमफ्राय नायदो लोगोफोर माबायदि डिजाइन आरोना बेनो अथ' दाम जेबो गैया मा दंलाय दा दखानदारजों गानग्राजोंसो मिथिसिगौ आरोना बे जुथायाव मा दङ अथ' दामाहा लस मोनथारो आरोना लोगोफोर ओमफ्राय जि मायबा मायबि होनदोंमोन आङो ओमफ्राय माबाखौ दानबाय आरोना आं आवाजखौ दा भइससो होबाय ओमफ्राय नै बिदि नुबाय आरोना मोजां दोननानै मोननैखौबो ज' दोननानै ओमफ्राय हनै लोगोफोर सासेयाबो सिङाव हाबलाङो आरोना आखाइ आथिं सुनाया बाथरुमाव दरखंआवनो सुयो जि रायजाहरदोंमोन आंजों ओमफ्राय दैबो फैथाराखै दासान्दि खम जागासिनो ओमफ्राय नैबेखौ लाबोदों मामिनो ओरैनो स्टिलनि बथल आरो गुदुं गुसु थाग्रा नङा नर्मेल स्टिलनि नुबाय नालाय लानानै फैथारलायबाय आरोना नाङाबाबो ओमफ्राय नैबेफोर फिसा फिसौखौबो लाबोबावदों आरो बाबानि बेल ओमफ्राय बिफानि बेल गोदाव सोराव बेफोरखौनो सेयार खालामसाबलायबाय आरोना आंहा नोंथांमोनजों बेलाबो जि दामखा 400नो बेलानो थैगोनसो ओमफ्राय आङो दस्रा मबाइलजोंसो लादोंमोन आरोना भिडिअखौ ओमफ्राय माबायदि नुदों नै मोजां नुथ्राखै आरोना एसेबो गानथारबाय सासेयाबो नै मानि मा हौवाफोराबो एसे दंसाबोनालाय खम हौवाफोरना ओमफ्राय खिन्थु खेबसेनो दामिं आरोना बिसिना नों रोङालै बाबा ओमफ्राय नै ड्रागन थायनाय दाख्लै 100 थाखा केजिनि मोनदोंमोनलाय ओमफ्राय दिनै एसे दाम जाबाय आरो 90 थाखा बिसोर मोननैजों 45 थाखा जाबाय नामा ओमफ्राय नै बिथिं नै जानायल' आरोना बेयो सस्ता एसे 100 थाखायाव 1.5 केजि आरोना मोजांथार होनदो माने आङो समफ्रामबो जायो आरोना आरोबाव दंबावोसो नै बाबायानो जाबाय थायोबा 60 थाखा दर्जन बानाना ओमफ्राय जुखाम आरोना जुखाम जानो गोथाव मोनथारो ओमफ्राय मैगङा भिन्दिल' लाबोबाय ओमफ्राय नैबे आंनो लाबोबाय आरोना साहा फुदुंग्राया एसे नोंथांमोना नुबाय थाखायो जायफोरा साहा माबानाय नुयो साहाखौ माने हमग्रा लुबैयो एसे ओमफ्राय बैथ' कुकारनिसोमोन ना आंना साहा फुदुंग्राया ओमफ्राय बिदि बायफेराखैमोन आरोना आङो दासो फार्स्ट मा गानथारनोसै जाम्बा बेनि लोगोआ बे नङा हर उहा लाइट ब्लुआवहा मोनसेया नै बेसो बे जायगायाव गोजां बोथोरबो जाया नालाय बेखायनो मुजाबो बायनाय जाया आंनिया बेसेबां लानाय बियो आजा हाराव बेसेबां लानाय बियो 200 250
Annie bella dice. बियो 180 ओमफ्राय 220 आच्छा बे 200 ना ने 180 लाबाय बियो ओमफ्राय बियो 220 बियो 220 ए ओमफ्राय मोजां आरो ना अजननो बांद्राय अजनखौबो थिखोनो हायालै हाल्का फुल्का नङा आरो मा जालायखो आयु गानथारनोसैनो मालाय 15 आगस्ट'आव 15 आगस्ट' मोनने 15 आगस्ट'आव गाननो लाबोदों बिफाया ओमफ्राय जोंना दैयानो फैयाखै आरोना दैयानो खम फैगासिनो बाल्थिंसे बाल्थिंनै जिया हौनै मोनाबाय नालाय आरोलाय माथो दा मोनायावसो बियो मोनायावसो थांखायो नालाय हाथायाव गैला जोब्बाय माला बावदोंमोनथाय ओमफ्राय मा होनो रुथि मा होनोमोनलाय जबारनि रोंबावलासो जबारनि बे जाग्रा लाबोनाय आरोना बेखिनियानोसैमोन बाव बोराया जि बुरखायनानै लांबाय आंखौ माने बेखौ लायनो थाखायनो आरो ओमफ्राय लोगोफोर जायखिजाया गोदान बुस्थु लाबोबा स्टिलनियानो जा एलुमिनियामनियानो जा ओइ गुदुंसो नै बिदि नाम्बारफोरखौ फुदुंनानै बोखानांगौ आरोना होमबा जि आराम गायो नै गंसेयानो खाराना माबायाबा फुदुङाबा बिदिथ' एप्पोल फ्रुइट्सफोरावबो थायो बे लगाया थोद जाम्बि ए नैथिं दंबावो माथो आइदै बोरो बुथारलै मा इखौ हेन्देलाव एसे नुवाखैमोन आं बेखौ नै आराम गुदुङा खारबाय आइ माथा सिथाबफिनदोंसो नै थै माखौलाय ओइनै सानैजों एबार दावराव जालायसिगोन ओइ लेथ्रा आथा उथा मानो मामि खावलायाव लगायनाङाबा बाबा हामा थै जाद जादसो बेबो देरनानै देरैबायदि